रेसिपि संनायबाथाय मालाय निग्र हौवाखौ लानाय गोबालायनाय खुदुमलायनाय बेसे नायबावनो निग्र हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन गोदो बिमा बिफानि खोथा लायासै आङो। हाय हेल' लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोला आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबावखौ खालामबाय थालासै आरो मानोथो बेक फैबाय थानोसै नङा होमब्ला। थ' होमब्लालाय सिदा डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदोनोसै नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिमल' नायलांदो आरोना थ'दो बिदिब्ला। थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो मोनथिखाबाय बा हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोना मोननै भिडिअनि क्लिपखौ लानानै फैदों आं दिनै मोननै टपिकखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर थौदो बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना मैयाबो नुखाबायमोन आरोना लोगोफोर। थ' बे मैया निग्र हौवाजों जिथु हेपि बसुमतारियाहाय माबायदि रिल्स बानायनानै होदोंमोन नोंथांमोनाथ' बेखौ दायो भाइरेल जाखानायखौ नुखाबाय आरोना लोगोफोर। थ' बेखौनो लानानै आरो सासे सिस्टारा माबायदि बाथ्रा बुंदों आरो मा खालामनानै बिथाङा फोरमायनानै होगोन नोंथांमोननि सेरावहाय आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है। जों जाखोन्दा निगरजों सोलाखोन्दा खौबो लाखायो हौवा बर'फ्रा। उन्दुनो ओंखारलालै लोगोफोर उन्दुनो ओंखारला दुखिया मानसि मा जाबावनो रेसिपि संनायबाथाय मालाय निग्र हौवाखौ लानाय गोबालायनाय खुदुमलायनाय बेसे नायबावनो आंबो एसेसो इंलिस रोङोमोनबा आंबो निग्र हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन गोदो बिमा बिफानि खोथा लायासै आङो स्कुलाव थां होननायखौनो आं खोथा लायासै थंगालि बायदि बेरायबायबाय थाबाय स्कुलाव थाङालासिनो दा गाबनांगौ जाबाय दुखु मालाय इंलिस गोरों ना गोरों लेखा गोरों ना गोरों मालाय दा निग्र हौवाखौ लागासिनो दं साखिनायगासिनो दं मालाय साखिनायदोंसो बिसोरबो मालाय साखिना फैनानै बर'फ्राबो हौवाफ्राबो लाखायो नालाय मालाय निग्रजों जाखोन्दा निग्रजों सोलाखोन्दा खौबो लाखायो हौवा बर'फ्रा। बेनिखायनो आंबो एसे इंलिस रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन माबायदि उन्दुनोनो ओंखारला एकथा जालांबाय खालि फेसबुक नायबाथाय खालि निग्र हौवा आरो दासो भाइरेल जालायबाय निग्र हौवा सासेया निग्र हौवा लाना गारनानै बर' हौवाखौ लाखिना संसार जाबाय आरो सासे बर' हिनजावानो आरो बेबायदि निग्र लानायनि बाव बेसे नायबावनो जों मालाय जों एफा जाम्बि मानसिखौ बिदि देखायबाय थानाङा जों मेगन सायोना मेगन सायो जोङो लेखा रोङा ना जों इंलिस रोङा ओंखायनो नोंसोर दस्रा जाथिखौ लायोबा जों एसे मेगन सायो ओंखायनो जोंखौ दादेखाय जों जाबाय गामिनि सासे जाम्बि मानसिसो जि दुखु होबायलै नोंसोरो लेखा गोरोंफोरा एसेबो इंलिसखौनो बुजिथारा नालाय ब्रा आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मारै होनो इंलिसनिबा एसेबो रोंखाया एसे एनै रोङोमोनबा निग्रफोरखौ एसे गोसोम नालाय बिसिनाबा माबायदि एसे नायगौमोन ना सोलानायगौमोन जोंबो लाबाय नालाय लाबाय सिरि लाब्रा जों बायदि लेखा रोङै इंलिस रोङैफोरखौ बेबायदि देखायबाय थानाङा जों जाबाय सासे गामिनि जाम्बि मानसिखौ आं गाबनो ओंखारोलै बिदिबाथाय
जि नायबाथाय फेसबुकआव खालि बिदिल' बिदि भाइरेल दा खालामबाय दा थालै मेगन सायो जोङो निग्र' हौवाखौ लादों संसारखौ मोजां जादोब्रा बिदि फेसबुकआव हगारलायबाय थानाङा आं मेगन सायो बिरादनो आंबो थांगौमोन आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मा होननाय जायो जेबो रोंखायालै आङो मा इंलिसनिबा मा होनो आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा तो लोगोफोर भिडिअआ बेनो मोननैसो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय आरो सिस्टारा मादि बाथ्रा बुंलांदों नोंथांमोनाथ' निश्चय हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर बिथां सिस्टारा बिथांनि थाखाय बिसोरनि थाखाय मादि गावनि गोसोनि बाथ्राखौ बिथांमोननि सेराव मा फोरमायनानै बिथाङा एसे बुंफोरनानै होखो नङा होमबा लोगोफोर बिथाङा बेफोरबायदि जों जानो लुबैदोंमोन होननानै आरोना एखनब्ला फानि सिस्टेम नाङो एखनब्ला सोरखौबा जावनायबो सिस्टेम बायदिबो नाङो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे सासे पान्जाबी जिथु पान्जाबी हौवाजों जोंनि बर' सिख्लाया जे हाबा जानानै संसार जानानै माबायदियै खालामदोंमोन बिथाङाबो गावनि फेसबुकनि थ्रुयैनो बिथाङा बेबायदि रिल्सखौ हगारना होदोंमोन आरोना लोगोफोर थ' आंबो बेनि रिल्सखौ मैया नुनानै एसे दुखु नांदों आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला बिथांनि सिङाव थांनानै नायबाय आङो ओरैबायदि मानसिफोरा ओरैबायदि कमेन्ट्स होदों आरोना लोगोफोर थ' बे कमेन्ट्सखौ आं नोंथांमोननि सेरावहाय फारि फारि दिन्थिलांनाय नोंथांमोना बे कमेन्ट्सखौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय थ' दे बिदिब्ला नायलांदो थ' लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ आं नोंथांमोननि सेरावहाय बे मेसेजखौ मानो थाखाय फरायथिनानै होआखै आरोना लोगोफोर बे मेसेजावनो जाबाय गोबां बुंथावि बाथ्रा दङ नालाय ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय बे मेसेजखौ फरायथिनानै होआसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि बुजाय मोनाखैब्ला रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय आरो आं जोबनायाव नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुखिनो थांलियासै जास्ट मोनसेल' बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामगोन नंगौ निस्सय गुबुन हारिफोराबो गुबुन जाथिफोराबो बांद्राय सुबुङानो बांसिनानो हामाबो थाया खायफा मोजांबो थायो नंगौ बिथां सानैसो जिथु नोंथांमोना नुलांखाबाय बिथांमोननि जिबायदियै नोंथांमोननि सेरावहाय बिथांखौ कमेन्टआव लिरना होदोंमोन फ्राय सुबुङानो सोरबा मोजां थायो सोरबा हामा थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जास्ट आं नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो फोरमायनो लुबैदों आरोना लोगोफोर आंनि साननायाव आरो बिथांमोननि कमेन्टजों लोगोसे नोंथांमोना जुदि रुजुनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना फिन आंनो कमेन्टखौ खालामनानै हरबानो जाबाय जेनेबा गुबुन हौवाजों बा जोंनि हारिनि बा गुबुन जाथिनि हौवाजों हाबा जादोंब्लाबो गावनि हारिखौ गारनानै थांदोंब्लाबो बिथांमोना दिनै जोंनि ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि भिडिअ बा रिल्सफोरखौ भाइरेल खालामनो नाङामोन आरोना लोगोफोर बेनिखाय बेफोरो जोंनि जिथु फैबाय थानाय इयुन जेनेरेसननि थाखाय एसे गाज्रि खामानियाव फैयो नालाय ओंखायनो जेनेबा आरोना लोगोफोर ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरो आरोना लोगोफोर जेनेबा जिथु जोंनि फैबाय थानाय उन्दै गथ'फोरा जेनेबा नोंसोरनि नैफोरबायदि भिडिअखौ नायनानै जेन बिथांमोननि गोसोफोरा सोलायलाङा होननानै आं सानो आरोना लोगोफोर नोंथांमोना निस्सय गुबुन हारिजोंनो गुबुन मानसिजोंनो गुबुन सुबुंजोंनो रायजो जाबाय बा संसार जाबाय जेन संसार जाखांनायनि उनाव नोंथांमोना जुदि बिसोरजोंनो मोजां आलो गोजोनै जुदि संसार जालांनो थाहैनो हायोबाथ' मोजांनि बाथ्रासो नङा होमब्ला थांनाय सिगाङावबोथ' सासे जोंनि नुखायो नङा होमब्ला एस कुइन बिथाङाबो निग्र'जों हाबा जानानै दायो गुबुन हौवा लाफैबाय बिथांनिफ्रायबो गोबां इफेक्ट गोलैना फैबाय आरोना बिथांनि दारावनो जोंफोरबो सेंग्राफोराबो बिथाङाबो गुबुन हौवाजों हाबा जाखांनानै बर' सेंग्राफोराबो बेफोरबायदि फिन खेबसे हौवा लाबावा हाबा जाखानाय गथ'खौबो बेफोरबायदि जोंफोरबो नाम मोनो नालाय ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोननि सेरावहाय नैफोरबायदि फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामबाय आरोना लोगोफोर थ' बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय आं बुंफोरनायनि थाखाय नोंथां बिनानावमोननि सेरावहाय जुदि माबाफोर आंनिफ्राय गेना गोरोन्थि जादोंब्ला आंनि निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' आरो आं जोबनायाव नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबावखौ बुखुबाय थालियासै आरो बाथ्रायावथ' जेमाननो बुङो एमाननो लावलांबाय थायो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनिख्रुइबो बांसिन मेलेमजिबि सुबुं दङ आंनिख्रुइबो
बांसिनै गोरों गोरा सुबुं दङ आरोना लोगोफोर थ' आरो जोबनायाव जुदि नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंसोरनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय